गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय। दिनैनि बे भिडिअ'आनो जाबाय आंनि गिबि चेनेलनि फार्स्ट भिडिअ'। स' नोंथांमोना जेन आंनि बे भिडिअ'खौ अननानै एसे गोसो होनानै नायगोन होननानै नायगोन। स' बेखौ आं बयनिसिमबो गिबि गिबियावनो आसा खालामनो थाखाबाय। एक्सुवेलि आंनि बे भिडिअ'आ नायनो मोजां जानाय नङा, मानोना आंनि बे भिडिअ'आव खायसे मिउजिक गैया बा कमेडि बाथ्रा बुङा बा बेकग्राउन्डआव मोजां नङा। स' गोबाङानो आंनि बे भिडिअ'खौ नायनो एसे उसुबिदा मोनगोन। थेवब्लाबो एसे धैर्य हमनानै जेन भिडिअ'खौ नायो बेखौ बयनिसिमबो गिबि गिबियावनो खावलायहरनाय थाखाबाय। एक्सुवेलि गोबाङानो आंखौ सिनाया आरो सिनायनायबो नङा, मानोना आङो मैया दाखालिनिसो सासे गथ' जे आं दासो 22 बोसोर जानो थांगासिनो। स' गोबाङानो सिनायनाय नङा आरो एसे उसुबिदा मोनगोन भिडिअ'खौ नायनो। स' एक्सुवेलि आं दाखालि फेसबुकनि गेजेरजों मोनसे बाथ्रा फोसावदोंमोन। बाथ्राया जाहैबाय मोनसे अनलाइननि जि फोरोंनायनि जि बाथ्रामोन। गोबाङानो मिथिबाय जानांगौ, जाय आंनि फेसबुकआव फ्रेन्ड दङ बिथांमोना अलरेडि मिथिखाबाय। स' आं ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे फैगौ जि जानुवारि बा डिसेम्बर मान्थनिफ्राय अनलाइननि फोरोंनायनि मोनसे खोथा, जे क्लास 10 बा क्लास 11, 12नि जि मेथामेटिक्स आयदा, बे मेथामेटिक्स आयदाखौ आं बर' रावै आंनि बे चेनेलनि गेजेरजों भिडिअ' बानायनानै नोंथांमोननो फोरोंगोन होननानै आं बुंदोंमोन। स' बे खामानिखौ आङो जानुवारि बा डिसेम्बरनिफ्राय मावगोन होननानै आङो थि खालामना दोनदों। स' नोंथांमोना जेन आंनि बे भिडिअ'खौ, आंनि बे जिखिनि फोरोंनायनि जि आइडिया, बेखौ नोंथांमोना जेन नायो, बेखौ आङो बयनिसिमबो दानो खावलायहरनाय थाखाबाय। आरो मोनसे खोथा, दिनै जोंनि बर' समाजाव गोबां चेनेल दङ, इउटुब चेनेल, जाय चेनेलनि गेजेरजों जों सानफा एबा बायदिसिना भिडिअ' बा मिउजिक भिडिअ', एलबाम भिडिअ', मुभिस बायदि गोबां मोनबोगासिनो दङ। खिन्थु जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे भिडिअ'नि गोनांथि, ओरैबायदि मोनसे चेनेलनि गोनांथि, जाय जोङो भिडिअ'नि गेजेरजों जों खायफा मिथियै बाथ्राखौ मिथियो आरो खायफा बुजियै बाथ्राखौ जों बुजियो। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों, सोरबाफोर जुदि इउटुब चेनेल खुलिनो गोसो दङब्ला आरो न'आव सोरबाफोर जुदि डिग्रि पास जानानै जुदि ओरैनो दङब्ला बा बायदिसिना बिथिङाव माने दिनैनि समाव गोबां सुबुङानो गावबा गाव मोनसे रोंगौथि थायो, नङा होमबा? स' बेनिखायनो आं सानो, बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, सोरबाफोर जुदि बेबायदि चेनेल खुलिनो लुबैदोंबा नोंथाङा नोंथांनि रोंगौथिनि सायाव माबा मोनसे भिडिअ' दिहुननानै जेन बेबायदि जोंनि ससियेल मिडिया बा इउटुबनि गेजेरजों जेन फोसावो, अब्ला नोंथाङाबो लाब जागोन आरो जोंनि समाजावबो, जोंनि गेजेरावबो गोबाङानो मिथियै खोथाखौ नोंथांमोननिफ्राय मिथिनो हागोन। स' बेखौनो खावलायो। आरो गोबां खोथा बुंनो सानला, गोबां खोथा दंबावो, इयुनफोराव लोगो मोनबावगोन आरो इयुनफोराव गोबां खोथा सावरायगोन। स' दिनैनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै, आरो लोगोसे लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर।